खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 30 अक्ट'बर 2024 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थिग समावनो मावफुंजागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन गोसोआ आरो जोबोर रमान्टिक जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहाया बारा मोजां थायाबो जानो हागौ गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो गोब्राब जानोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोआव बोलो बांगोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सिगांनि बयबो जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफोरखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङै थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ गोबां मुलाम्फाबो जानो हागौ समाजाव मान मोनगोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो नाथाय गोब्राब जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हायोब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोबां खामानियाव मुखुबबो थानो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाया सुस्रांजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।